सिगाङावनो आङो खौरांगिरिफोरखौ खुलुमनाय जासिहरग्रोयो दिनैथ' जोंना अख्रां गंसेनि प्रिमियार श' जागासिनो दङ आरो बेयावहाय आङो जेबायदि रल मोनदों आदाया मैथाया जेबायदि जोंनो बोसोन होदों जेबायदि गाव सुजुदों बेयाव जेबायदि आं रल मोनदों बेयाव आं थारैनो सासे गोरिब न'खरनि फिसाजो आरो बेयाव आङो लेखा फरायो सासे माने आं एथबांबो खोन्थाजोबनो थांला जाय रायजो राजाफ्रा सोरबा सोरबा नायाखैबो जानो हागौ नालाय माने फरायनो गोसो जायो खिन्थु थाखा फैसा गैया बेफोरबायदि आंखालनि माने माखासे बेयाव रल दङ गोरिब न'खरनि एसे दुखुथियाफोरनि बेफोरबायदि रलखौ मोनदों आरो आङो माने बेफोरबायदि रलखौ मोननानै आं थारैनो गोसोखौबो दुखु मोनदों माने होनबा जोंनि गासिबो बर'फ्रा सोरबा सोरबा माने सुबुंफ्रानो आरो बर'फोरल' नङा गासिबो सुबुंफ्रानो सोरबा सोरबा बेबायदि आंखालाव दं नालाय बेफोरबायदिखौहाय मेसेज होदों आरो आदा मैथाया बेनिखायनो आं बिराद गोजोननाय मोनदों बेबायदि रलखौ मोननानै आरो नैबे फिल्मखौ नायनो थाखाय रायजो राजाफोरखौ माबायदि खावलायनो गोसो जायो आङो बिराद नायजानो लुगैदों मानो होनबा बिराद मोजां मुभि बियो सावथुन माने आंनो एक्साइटेड जादों बेखौ नायनो थाखाय माने टेकनिशियान माखासे बाजेटनि बायदि खमबाबो बिराद मोजां जादों बे फिल्मा आं बेखौ होनो आरो जाबाय